मोनसे सुबुं सांग्रांथि मेल लादों जायखौ जोंनि सोलोंथाइ आरो बिजोंजों सोमोन्दो थानाय बे माखासे आसाम सरकारनि बिथांखिफोरनि सायाव जोङो दिनै सुबुं सांग्रांथि लादों। मानोना दिनै आसामाव जोंनि बिटिआर ओनसोलजों लोगोसे बिटिआर मोनसे सुक्ति जानायनि उनाव 6.3 मोनसे दफा बे बिटिआर एकर्डआव फैदों आरो बियो भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय बे मोनसे जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय बे एकर्डआव मोननाय जादों। नाथाय आसाम गभर्नमेन्टआव मोनसे माइनुट फैबाय सोलोंथाइ मन्थ्रिनि गेजेरजों जे बेयाव आसामनि मोनसेबो आरोबाव भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामजानाय नंला होननानै बिथाङा बेयाव फोसावनाय जादों। दा बेनिखायनो जों बे मोनसे जोंनि गोरोबथानि हेंथा जि राव ओंखारनाय बिनि सायाव दिनै आसाम सरकारखौ जोङो क्लेरिफिकेसन नांगौ होननानै जों फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो बे सांग्रांथिनि गेजेरजों बेखौनो मिथिनो लुबैदों जे जोङो खुनु दिन दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिकारि आफाद हिसाबै आरोबाव बेयाव जों गासै आन्दलनकारि सुक्तिकारि आफादनि जानानैबो दिनै जों बे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय नाजाबाय थागोन आरो दिनै आसाम सरकारनि सायाव दिनै जोङो बेखौ नारसिनगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हेंथायै जुदि माबा मोनसे बेबायदि सिद्धान्त लायोबा बिथांखि लायोबा दिनै जोङो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि जानानै गसंथागोन आरोबाव जोंनि भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि थाखाय जोङो नारा नाथा नाजागोन आरो जुदि बिथांमोना बिनि हेंथा थाङोबा जों आरोबाव गुबुन गुबुन राहा लामा लानानै बिनि हेंथायै बा आसाम सरकारनि हेंथायै जों गसंथागोन। दा दिनै सनितपुराव आरो बिश्वनाथ आरो गुबुन गुबुन आसामनि जिल्लायाव जोंहा दिनै नांनायसेबां भेन्सार स्कुल दिनै गोलैसोनानै दङ आरो गुदि मोनथाय फान्डामेन्टेल राइट टु इडुकेसन हिसाबै दिनै जोंनाव नांनांगौ बादियै थानांगौ बादियै जोंहा एमइ स्कुल आरो हाइ स्कुला गोबां भेन्सार जाना दङ। दा बिनिखायनो बेयाव गासैबो जे बेयाव प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखाय हानि जेंनाबो दंखायोमोन। जोंहा बेयाव सोरनाबा रिकगनाइजेसन गैया, सोरनाबा पारमिसन गैया, नाथाय फान्डामेन्टेल राइट दा नंखायनो दिनै जोङो 6.3नि गेजेरजों गासैखौबो उइदाउट एनि कन्डिसन प्रभिन्सियेलाइज जानांगौनि थाखायसो जों आसाम गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन। दा नंखायनो दिनै बायदि खायदा बुद्धि कौशलजों जुदि बेफोरबायदि फरायसालिखौ गालांनो नाजायोबा जों गनायनाय नङा। आरो नेक्स्ट मोनसे खोथाया जाबाय माने गासै आसामाव इंलिश साबजेक्ट मेथ्स आरो साइन्स खालामनानै लोगोसे गोबां फरायसालिखौ मडेल स्कुल खालामनानै मिक्स मिडियाम स्कुलखौ मडेल स्कुल आरो इंलिश मिडियाम खालामदेरनानै दिनै सिबिएसइ कारिकुलामाव कनभार्ट खालामनानै बिथांमोना भार्नाकुलार मिडियाम बर' आरो एसामिस जायखिजाया मिडियामखौ फोथैनायनि मोनसे थासारियाव लाबोनो नागिरदों। दा नंखायनो दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु पद्दाय जों बे बिथांखिखौ गनायनो हाया आरो बिनिखायनो दिनै जों बिदिन्थि महरैबो नुबाय जे बालकफुङाव थानाय जे लाल बाहादुर शास्त्री एमइ स्कुला बिथांमोना बेखौ फैनानै इंलिश मिडियामाव सिबिएसइआव कनभार्ट खालामनो थाखाय मोननै हारिनि फरायनांगौनि थाखाय बर' बिजोंनि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारिसिम लांनायाव सिबिएसइजों लांनो होनना बुंनायखौबो जों गनायनाय नङा। मानो होनबा दिनै बेयाव बर' बिजोंखौ बुथारनायनि मोनसे लक्षण ओंखारदों आरो बेनो बिथांमोननि इंलिश मिडियामाव कनभार्ट खालामनो नागिरनायनि थांखिया आरो बे बिथांखिखौ जों जातीय संगठन बा साफ्रोम बर' सुबुङा बेखौ गनायनो हाया। मानोना जों हारि हिसाबै थांना थागोनबा बर' बिजों थागोन, हारि हिसाबै थांना थागोनबा बर' थुनलाइखौ सिबिनानै थांना थागोन आरो हारि हिसाबै थांना थागोनबा बर' राव थुनलाइ सोलोंथाइजों जोङो हारिमु आरो दोरों गासिखौबो जों रैखा होना लांनांगोन। दा बेनिखायनो दिनै आसाम सरकारनि फारसे आरोबाव बेखौ नोजोर बोनो खावलायदों जाहाथे बेफोर बिथांखिया दिनै हारिनि बिरुदि, बेफोर बिथांखिया दिनै मोनसे बिजोंनि बिरुदि आरो बिनिखायनो दिनै जों आसाम सरकारनि सायाव गोख्रोङै सुबुं सांग्रांथि होदों जाहाथे जोंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाया बर' बिजों फरायसालिखौ मोनसेबो सरकारि प्रभिन्सियेलाइज फरायसालिखौ आपग्रेड खालामनायजों लोगोसे सिबिएसइ इंलिश मडेल बायदिसिनायाव जाहाथे रावबो खालायनो होनाङा बिनि सायाव जोङो सांग्रांथि होदों आरो जाहाथे बियो दाजाथों जोंनि ओनसोलाव आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टनि सायाव जों नारसिनो। सिमा बारायनाय बेफोर खामानिफ्रा दिनैनि समाव मा जानानै दङ? बिटिआर एकर्डनि माखासे दफाखौ अलरेडि आसाम सरकारा मावफुंदों जों नुदों। बिनि गेजेरजों माखासे खामानिया प्रसेसआव दं जेरै अल्टारेसन अफ बाउन्डारिनि खोथा बेवहाय कमिसनावहाय दानानै कमिसना खामानि मावगासिनो दङ आरो सनितपुर बिश्वनाथ सिमलुगुरि गासै माखासे डिमान्ड दङ जोंनि सिगनेटरि अर्गानाइजेसनफोरनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बिनि सायाव जों खामानि मावगासिनो आरो बेखायनो दिनै कमिसना मोनसे थिरांथायाव फैनो थाखाय नाजागासिनो आरो बे खामानिया दिनैहाय कमिसननि खामानिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो नांगौसेबां जोंनि जेसेबां जोङो डेटा पय्ट माने फेक्ट जों हिसाब होनांगौ बा इनफरमेसन होनांगौ जोङो कमिसनजों बाहागो लानानै बे खामानिखौ मावगासिनो दं आरो बियो दफायाबो मावफुंजानांगौ आरो बिनिखायनो
जायखिजाया दफानि नोजोराव आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारा मावफुङालासिनो थानायनि नोजोर बोयोबा नोजोर जायोबा एबा बिथांमोना बिनि सायाव जुदि एलेहुवा खालामोबा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिरि थानाय नङा।